जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय गय खानसे जानानै लाबाय आङो ओमफ्राय मोसौ बलायनो थांलायनोसै आरो जाखांनाय लोगो लोगोनो नै अनलाजों थेब्रे जानानै मोसौ बलायनो थांलायनोसै आरो हौवाफोराबो इनो बिजि नालाय लोगोफोर हिनजावफोरनि आखायावनोसै आरो गासिबो ओमफ्राय दा मोसौआ गोबां नालाय जोंहा ओमफ्राय बिजावजालि सासे ओमफ्राय आं बिजावजालि 3 नाम्बारजों आंजों थांसै आरो लोगोफोर ओमफ्राय एकदम सान्दुंआ बेसे गोसा आरो मोसौआबो बिराद दै लोङो ओमफ्राय दायो जोङो बाल्थिंजों लांलायला दिनै खाथियावनो माने दैमा दं नालाय दैमायावनो दौहैनोसै आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ ओमफ्राय दिनै मा ब्लग लाबोनो हायो आं नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो लोगोसे आंनि भिडिअ चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जाहाथे गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सफैयो ओमफ्राय दिनै आङो मा ब्लग लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय जोंथ' आरो दासान्दि गोजान जायगा बेरायनाय बा मानाय बेफोरबायसा ब्लग लाबोनो हाया गथ' गोरलै गोनांफोरा आरो बेरायनोबो सम गैया ओमफ्राय बिदिनो न'नि मावनाय दांनाय जानाय लोंनायखौनो नोंथांमोना नायलांसाबदो आरो अननानै थौदो बिदिब्ला सिद्दा सिद्दि जों नै आलु गायनो ओंखारबोलायबाय आरो लोगोफोर जोंहानि बारि गोदानाव ओमफ्राय आलु एसे दंमोन नालाय आलु देसि ओमफ्राय बेखौनो गायनो होननानै जों बोराय बुरै ओंखारबोबाय आरो नै खादा लाबोबाय आङो इयाव लानानै गायसिगोन ओमफ्राय नै लोगोफोर मा लादो आलुआ लाबाय ओमफ्राय नांगोल लाबाय आरो दाबायदियावबो आरो नांगोलनि गोनांथि थाबावोना लोगोफोर हालेवाबाबो नांगोलखौ नांथारगौ आरोना मोसौजों हालेवनायाथ' गैखालानो ओमफ्राय थेवबाबो बेफोरबायसा आलु गायनाय बा माबा मोनसे गायनायफोराव गोनांथिथार आरो मानोना लोगोफोर नांगोला ओरैनो लाबानो जासिगोन ओमफ्राय लोगोफोर माबा आलु देसिनि जाङिखौबाहाय माने गुवार माबानांगौ आरो बानायनांगौ नङाबाथाय गावजों गाव बिलाइजों बिलाइ नांजाबलायो आरो ओमफ्राय आलुखौ गायनोसै बोखांबाय नै बोनानै लाबाय आलु गायग्रायाबो एसे लोगो आयजादर' जोंहा दिनै गायफानो नागिरदों नै बिथाङा एसे गोजान ना सोदा खाथि गायनांगौ खाथिद्राय जागोन खोमा नायफैनाय बिदि खाथिद्राय जायाथ' गायखांबाय लोगोफोर आलुखौ इनिफ्राय एसे आग्लायबाय आरो ओमफ्राय एसे आग्लायनायखौ ओरैनो न' खाथियाव माने जायगा एसे दं आरो ओमफ्राय इयाव गायनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय इयाव आग्लायनायखिनिखौ आरो जागा आग्लायनायखिनिखौ सामब्राम एसे गायना दोनबाय बिलाइ बाथोन जानो ओरै होननानै सामब्रामखौनो एसे गायसाबना दोनबाय आरो इयावथ' आरो जेबो जाया बालाबारि नालाय एसे खम जायो आरो लाइ लाफाफोरा ओंखायनो लाइ लाफा फोआसै आरो ओमफ्रायनो आलुआ जि थायदो आरो लोगोफोरनि आलुआ गोसोम जि थाइख्रिदो मैथ्रु बिबाराबो जि बारना दं लोगोफोर लांखानोसै एबाजिनो फैनाय भाजिनो नै जि बायसा बारना दं आरो लोगोफोर नै जाना बैग्रि बिलाथिया जि थायदो आरोना लोगोफोर नै एबारसो थायदो लोगोफोर माबायदि जागोन मिथिया जि मोजां थायदो आरो गिदिरनो नै बायनायसोमोन लोगोफोर बिलाथिसो बोसोरसेयावनो थायबाय आरो बिफा गिदिर जाबाय नालाय दिनैथ' आरो जेबो जाया लोगोफोर दिनैथ' आरो मंगलबारबो जाहैबाय ना ओमफ्राय नै दुगैस्रां लोबस्रां आलु सालु गायखांना फैनानै एबार ओंख्रि ओंखाम संनाया लाहार फाहार आरो दहायो आरो मैथ्रु बिबार खाना लाबोदोंमोन ना बेजोंनो माने अनला संबाय आरो लोगोफोर मैथ्रु बिबारजों अनला आरो दुन्दिया गोरलै होनानै मोदोमफ्रु संनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दायो नै संबाय दङ ओंख्रियाबो जि ग्लब गोदौबाय आरो ओमफ्राय हाइजें आलौ बाथोन आलौ गोरानजों हाइजेंजों दुन्दिया गोरलैजों आरामसे खिथौ आलौ नायनाय खिबाथाय
बिदि जानोसै आरो लोगोफोर आलु गोरान हाइजें दुन्दिया देनिसै एबारो खिथु गरं आलौलायनाय लोगोफोर ओमफ्राय भाजा एवनोसै आरो आलु नै बिजाव जालाय माने आलु हागासिनो आरो सासे खिथु गरं आलौलायनाय बाथोन देनिसै बिदिनो दां अनला ओंख्रिया मोनबायानो नै लोगोफोर एकदमबारे टेस्टि नुखाबाय आरो ना जि बुरजा संखाबाय आरोहाय लोगोफोर नै मानसियाबो गोबां नालाय जोंहा ओमफ्राय दुन्दिया एसे गोरलै गारना होनोसै आरो मोदोमफ्रुनो टेस्टि हाय लोगोफोर नै मोदोमफ्रु खारदै बाबदेदे होनानै दुन्दिया गोरलैजो इखैजा नोङाहाय लामाया इखैजासो थौ सिदा मा लामाखौ नुवाहाय मोसौनि जोलैयालाय एसे मोजां दै दौनो नागिरदो दै गांगोना गाङाखै खारथिं खारथायासो अफार रोंसोना साला हो नङा जों हारसाबाथाय रायलायखायाहाय नालगे होननानै थिनहरखायो हत्सा जों नालगे होनखायो ओइ नालगे दे गामि एख' हौवानाय ओरैनो नालाय जों प्रेसार सुजानो फैयो आरो मालाबा सुनो फैयो ओमफ्राय हिमग्ल'बिन नायनो फैयो आरो मालाबा ओमफ्राय ओरै थोरै जादो नोंनो माबा माबि होलांगोन ओरैनो थोबसे लाखिया जा जों नोंसोरनि न'खराव फैनानै माने न'खर गंसे माबायावसो फैनाय बायदि मोनदों जेनेबा एमएलएमपिनि न'खरावसो फैनाय बायदि मोनदों रावबो होआखै माबा जोंहा गथ' गथाय बुरजा नालाय गावबा गाव रुमाव हाबबायमोनहाय जाखां लोंखां गथ' गथाय गेलेहोनो होनना होफैदों आइया फैदों होनबाबो आइयाबोथ' बि बाथ्रा बुजायबाथ' खोनासंग्रा मानसि नङाना बिबोथ' रोङाना हारसा रोङा आं उनाव बुंदों आं रोङा होननानै होनबा बि फोथायलाहाय नोंसोर न'खराव फैनानै एमएलएमपिनि न'खराव फैनानै इयो ओंखारनानै उनाव थिगसे होनदों इयो गावहा रोंगौ ना रायलायनो हारसा ओमफ्राय जोंहा रोंथारा उपाय गैया लोगोफोर एरायनो हायैयाव मोनसे लाखिनांबाय आरो जर जबस्ति बर'निबो फिसा जाहैबायना इबो बर' जोंबो बर' ओमफ्राय एख' लाखिनो गोनां गैयामोन लोगोफोर ओमफ्राय निमनि होननायखायनो मोनसे लाखिबाय आरो 149 मानि आरो दामाबो जि दामखा ओमफ्राय बिदिनो माबा माबि बुस्थु जासिदोंमोन आरो लाखिनाय जायासै बिदिनो फैलाबाय थायो मा फाननो फैयो मा मानो फैयो रायलायाबाबो जाया ओमफ्राय बिदिनो रायलायथारबाबो आरो लाखिथारनांगौ जाहैयो मोनसे नङा मोनसे ओमफ्राय नै दा मेसें जालायबाय नालाय बिदिनो बुंनाङा आरो मा फाननो फैयो मा मायो खामफ्लाय होआबाबो दाय ओमफ्राय नै रायलायना माबाना नैखौ होलांथारबाय आरो बर'जों बर' लाखिबाय आरो उपाय गैया